जोंनि दोलोनि मोनसे थांखि हिसाबै आं तामुलपुराव बिसायख'थि गेलेनो थाखाय आंनो जोंनि हानजानिफ्राय टिकेट होदों। दा बे हिसाबै हानजानि जि थांखि बेखौ फालिनानै आंबो सासे आफादगिरिबाबो सासे सोद्रोमा दा बे हिसाबै हानजानि थांखिखौ फालिनानै खामानि मावनांगोन। बे हिसाबै आङो इलेक्सन गेलेनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों आरो दिनै जोंनि थाखानाय जोंनि जि एमएलए आरो बारग' एमएलए आरो जोंनि गासै दैदेनगिरिफोरजों जोङो मावख'आव सावरायदों आरो नैबे बिसायख'थिया तामुलपुराव जोंनि थाखाय गोब्राब नङा। मानोना थांनाय 5 बोसोराव जों एमसिएलए हिसाबैनो थानानै बा सिबि हिसाबैनो जा आङो एमएलए हिसाबै जोंहा जलेन दैमारि बिथां जोंनि दैदेनगिरिफोर गासैबो हर सान खामानि मावनानै तामुलपुर ओनसोलनि गोग्लैसोनाय थासारिखौ जों जथेस्थ' जौगाहोनो हादों। दा नंखायनो रायजो राजाया लुबैदों जे बेवहाय इउपिपिएलआ जेरैखि जाया बिसायख'थि गेलेनांगौ आरो रायजो राजानि हास्थायनायखौ मान होनानै इउपिपिएल हानजायाबो जानजि खाफ्रादों आरो गोबां भटआव इउपिपिएलनि बिजाथिया तामुलपुराव देरहागोन जों बेखौ मिजिंथिदों। बिनि अनगायैबो जों जिनि फार्स्ट जि लिस्ट होबाय दा बेवहाय जोंहा आगुनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां दङ, बिटिसिनि सागानगिरि लरेन्स इस्लारि बिथां दङ, बेवहाय जोंहा जोंनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथां दङ। दा बेबायदि गोबां दैदेनगिरिफोरनि अलरेडि लिस्टखौ जोङो फोसावदों आरो बे लिस्टआव थानाय गासैबो समस्थियानो देरहानायनि फारसे जानानै दङ। सेकेन्ड लिस्ट आरो थार्ड लिस्टखौबो जों थाबैनो फोसावगोन आरो लोगो लोगोनो जोंनि बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारिखौबो जों गोख्रोङै सालायलांबाय थागोन। दासिमबो बिश्वजित दैमारि बिथांनि बिजाथिखौ फोसावाखै। जेब्ला फोसावगोन अब्ला आङो बिखौ बा जोंनि हान्जा जानानै जों बिथांखौ बरायगोन। बिथाङाबो गेलेनो माबा दङ, बिसायख'थियावथ' बयबो गेलेनो हायो। दा बिथाङाबो गेलेनायनि मोन्थाय दङ, जेराव गेलेयो 15टा समस्थिनि गेजेराव जायखिजाया समस्थियाव गेलेनो हायो। थांनाय खेबसेयाव पानेरियाव बिथाङा गेलेदोंमोन, जोङो बिथांखौ मदद होदोंमोन। दा जिहेतु जोंनिया आफादनि जोंनि दोलोनि थांखिया एबार हारसिंनो गेलेनाय 15टा समस्थियाव, दा नंखायनो जों गासैबो समस्थियाव गेलेगोन। दा बेवहाय सोर बिजाथिखौ बिजेपिआ होयो, सोर बिजाथिखौ बिपिएफआ होयो, बेजों जोंहा बारा साननांगौ गैया। जों दोलो हिसाबै फैबाय थानाय 20-30 बोसोराव बर' हारिनि खामानि मावनाय आरो ओनसोलनि खामानि मावनायनि थाखाय जोंहा मोनसे गिदिर हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिखौ जोंनि जि मिशन आरो भिजन बेखौ लासै लासैनो जों इमप्लिमेन्ट खालामबाय थागोन आरो बे बिथिङावनो जोङो खामानि मावलांबाय थागोन। 15टा समस्ति गेलेनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ जे जों एलायन्सआव दङ ना गैया। दा नंखायनो जोंनि खामानियानो इंगित होदों जे जोङो बोरैहाय जों थांखि लादों। मानोना 40टा समस्तियाव जोंखौ सापर्ट होग्रा, जोंखौ मदद होग्रा रायजो राजा दङ आरो जोंहा पार्टिया जोंहा स्ट्रं। गतिके 40टा समस्तिनि पार्टिनि जि वार्कार लिडारफोर बिसोरखौ जोङो खाबु होनांगोन। 15टा बिधानसभा समस्तियाव जोंहा पार्टिया जोबोद स्ट्रं। दा बेवहाय जोङो बबे मोनसे समस्तिखौ सोरनो हगारना होनो हादों। दा नंखायनो नैबेयाव जोङो 15टानि 15टा गेलेनो सानदों। सोरजोंबा एलायन्स जाना जों मोनसेबा मोननै सिट लायोब्ला बाखि सिटआव मा जागोन। दा बिनि थाखायनो जोङो पार्टिखौ नायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो हारसिंनो बिसायख'थिखौ गेलेनानै देरहानानै जेरै काउन्सिलाव खामानि मावदोंमोन एसेमब्लियावबो जों खामानि मावगोन आरो जोंनि हारिनि खामानि मावनायजों लोगोसे ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगोन। इउपिपिएलआ बड'लेण्ड काउन्सिलाव, आसाम एसेमब्लियाव आरो भारतनि पार्लियामेन्टआव जोङो खामानि मावनानै जोंनि हारि बर' माहारि आरो गुबुन गुबुन हारिनि जेंनाफोरखौ फोजोबनो नाजागोन।